हेलौ मानो फन हमाखै नों? ना नों आंखौ गाज्रि मोनबाय? गाज्रि मोनाखै रिदोम। नों फोथाय सुदेम, आं दहाय आदैमोननि सिगाङाव जा बुंबाय बे खोथाया सैथो। दसे सम नोंनि खोथा सानना लाबानो आं थानो हाया जाबाय। रिदोम, न'आव हसिया बिदि बोरै जानो हानो? नों दासो बिदि बुंदों। नाथाय आंनि मोखां महर नुखांनायनि उनाव नोंनि गोसोआ सोलायफिननोबो हागौ। सुदेम, आंनि अननाया गोसो गोरबोजोंसो सोमजिदों, मेगनजों नुज्लायनानै नङा। आं नोंखौ फर्स खालामा सुदेम। नों आंखौ लोगोबो हमनो नाङा। नाथाय आंनि मोनसे खोथाखौ गोसोआव लादो। आंनि जोबथा हांसिम, आंनि गाराङाव नों दोहौ जाना अरायसम रिंबाय थागोन। आंबोथ' नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो रिदोम। नाथाय बुजिलायखांनाय उनाव बोरैबा जुदि गावस्राफिननांगौब्ला समखौ आं बोरै बारहोगोन बेखौसो गिदों आं। मानोना नोंनि अनगा बे जिउआव आं गासिबो आवगायनो आंनोबो गैलिया। I love you रिदोम। आं नोंखौ मोजां मोनो। अराय थि सुदांसनि।